लोगोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअखौ नोंथांमोना फुल नाय लोगोफोर, गासैखौबो बुजि मोनगोन बे भिडिअआव मा जानो थांदों लोगोफोर। लोगोफोर, जोंनि बर' समाजनि हाबा जाखानाय हौवाफोरा लोगोफोर मानो गोदान गोदान गदाय नागिरो लोगोफोर, गोदान गोदान हिनजाव नागिरो गोजामखौ गारनानै लोगोफोर। बेसे लाजिथाव खालामजादों लोगोफोर, रायजोफोरा मिटिं खालामनानै मानसिफोरा नायदो, हिनजाव सानैखौबो लाखिदो, ओजाबो ओजाबो सासे लोगोफोर। मानो नोंथांमोना लाजिनो रोंला नामा लोगोफोर? बेसे बेसे गिदिर गिदिर जानानैबो गथ' गथायानो दं खोमा लोगोफोर। बेसेबां गोरलै गोरलै गथ'बाथो बे बेलेग खोथा लोगोफोर, साननो गोरों माबा गोरों, बेसे बोराय जालायनानैबो लोगोफोर गोदान गोदान मानो लुबैयो लोगोफोर? जोंनि बर' समाजाव लोगोफोर जेसे लाजिथाव खालामजाबाबो, मुगैथाव खालामजाबाबो, सेन्दा लायजाबाबो लोगोफोर मानो इदि लोगोफोर दागि जालांखो लोगोफोर? लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लोगोफोर गोसोआव मा बेरखांदो एबा मा बुंनो लोगो बेफोरबायदि गदाय लानायफोरखौ, हिनजाव सानै लानायफोरखौ लोगोफोर, सिख्लाफोर, आइजो नोंथांमोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै मा मेसेज होनो लुगैयो लोगोफोर? नोंथांमोना कमेन्टआव खोथा हर लोगोफोर। आरो नोंथांमोना आं चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोफोर।